मावनांगौ आदानि साजेसना मोजां हागोन आरो थारमाने बिसोर सेनियर थाबाय ना सेनियर जाबाय नालाय माखासे जुनियर अफिसारफ्राबो बिथांमोननि खोथाखौ खोनासंनो बायदि जायो रिटायार जाबाय मा जानो बेबायदि आरोखि दा ओंखायनो जोङो मानसिफोरखौ बाहायनो रोंबानो दा बेखिनि दा ओमफ्राय आदा नोंथांमोन साननाया जागोन आरो जों मोनसे गोजोन आफादजों मावगोन आं सानदों खालि बर' आइएसल' नङा गुबुन जाथिनि आइएस अफिसारफोर रिटायार दङब्ला माबा जायखिजाया डिग्रि थानाय मोजां कुवालिटिनि मानसिफोरखौ लानानै जों खालामगोन बास ओमफ्राय दानिया मोनसेया जाहैबाय एनडिएफबिनि खोथा बिसिनि खोथाखौथ' रावबो बुङाखिसै एनडिएफबिनि खोथाखौ एनडिएफबिना जाहैबाय बिथांमोना दङ बिसिनावबो एमओएसआव दङ केस फोजोबनांगौ रिहाबिलिटेसन जानांगौ ओमफ्राय जेलाव थानायफ्रा गजोबनांगौ जेलाव थानायखौ गहोनो हागोन जागोन रन्जनबाबो गगोन सोरबाबाबो गगोन खिन्थु केसखौ आं बुंगोन केसनि बेलायाव आं बुंगोन बेखौनो सिस्टेम थाबाय मोनसे लेंथि प्रसेस जेनेबा आंबो निजे एक्सपिरियेन्स आङो जेलनिफ्राय गदोंमोन आंनि केसा जोबनो 5 बोसोर नांगौ दे दा जोंनि बुंनांगौआ बेल' बिदि नङा मानसिया फ्रि जानांगौ जिहेतु बिसोर सुक्तिखारि सान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेल सिङाव थानो आरोखि बे फ्रि जानानै थानांगौ केसा सोलिलांबाय थानोब्ला 8 बोसोर सोलियो ना 10 बोसोर सोलियो बे थांबाय थागोन जोंनि प्रसिङा बेबायदि जागोन आरो आंहा बिश्वास दङ गगोन जेलनिफ्राय गगोन आरो जायफोर 3 फासि जानायनि मोनसे अर्डार जानानै दं बेखौबो आंहा मोनसे आत्मबिश्वास आंथ' खेबसे बुंखाबायबो बिथांमोनखौ दा फासि होनाय नङा 3 फासि जानायनि माबा दङ आं स्कप मोननायावनो आं बुंदों बेखौ एकदम बोखाराबा जाहाथे बेखौ बन्द' जागोन होनना बुंदों सिमखौ बेयाव फासि होननाय जिनिसखौ नोङो मा खायदा खालामनानै बोखार जायसे जागोन जा बे खोथाखौ दा खालाम नोङो जेराव दोनगोनथ' बे केसा सोलिलांबाय थागोन खिन्थु फासि होननाय शब्दखौ बोखार होनना बुंदों बे जायखिजाया जाबाय आरोखि जासिगोन आं बिराद मोजां बिश्वास दं जाया आंहा बिराद मोजां माबा दं आरोखि माने गोसोआव फोथायनाय दं आं हागोन बायदि मोनदों दाथ' इलेक्सननि बिराद मोनसे बिजि इलेक्सन थांगोलथों गासिबो एप्रिसियेसना जालांजोबगोन आंहा साहस दङ बुंनायनिबो साहस दं मावनायनिबो साहस दं आरो बिराद बिश्वासा थल' बख'जोबगोन आं नायबाय था आरो बै समावथ' गोमाया मानखौ जागोन फाग्ला सुखिया खालामनानै जेल जाजायो मानि मा सुक्ति जाखो बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायो ना बबेहाय नुफेराबालाय बबे दुनियाव नुफेरा डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा सुक्ति खालामबायथ' मानसिया सानसेनि थाखाय सुक्ति खालामबाय केसाथ' नंगौ थागोन बे सिस्टेमाव जोबलांनांगौ 8 बोसोरा लाथों 10 बोसोरा लाथों जेनेबा आंबो निजे बुंबाय आङो जेलनिफ्राय गदोंबाबो सुक्ति खालामदोंबाबो आंनि केसा 5 बोसोरसिम उनावसो जोबहैगोन दा बिसिनाव बिदि जागोन मानसियानो जेलाव थाबाय थायो बिदि जागोन दा सोलोंबो गोरा जालांबाय था आं मावगोन आं बिश्वास दं आं हागोन बायदि मोनो दे दा बे जाहैबाय रिहाबिलिटेसननि बेलायाव आं रायज्लायगोन खिन्थु दाथ' जेनेबा बुंनो हाया जेनेबा बोरैबा जाफ्लांबाय 2, 3 बेबायदि ग्रुप जाफ्लांबाय ग्रुप जादोंब्लाबो जेनेबा मोनसे जेनेबा माबा मोनसे ग्रुप जानानै नोंथांमोना नोंथांमोननि केडारनि माबाखौ दायथ' लानानै जोंनो बे क'क्राझार आलदा माबा चिराङा आलदा बेबायदि दाखै
जेनेबा रन्जन दैमारि बिथांनि ग्रुप जेनेबा मार्च एसलेसखौ उमुगा आलदा बै नंगौ नामा कनफिउस जायोना बे जिनिसा जेनेबा आंनि मोनसे ग्रुप जाबाय आंनि ग्रुपखौ आंनि ग्रुपनि बेसेबां केडारफोर दं आंनो दायथ' लानो हानांगौ आङो खुनु बेले बेजे जानो मानसिफोरनि जिनिसा माने एखमबा ओरै जायो दावखोयो एखमबा फासयो बिदि जानो नाङा आंनि ग्रुप जाबाय जेनेबा आंनि ग्रुपखौ समस्त जिनिसखौ आं दायथ' लानांगौ जेनेबा जेनेबा रन्जन बिथांनि ग्रुप जाबाय बे ग्रुपआ समस्त केडारफोरनि माबाखौ दायथ' ला निस्था मोजां मार्च एसलेसआ जेनेबा सावरायग्रा ग्रुप नोंबो मोनसे ग्रुप जाबाय दायथ' लादोंबा नोंनि ग्रुपखौ माने बै लवार लेभेलनि सोद्रोमाफ्राबो मेम'रेन्डाम बै गोजौनिफ्रायबो होदों फैयो बेखौ लाना खालामनो जाथारो मानसिया थिग खालाम जेनेबा आंनि ग्रुपनि हिसाबै आंनि मिथिगौ उमुक मानसियास बेखौ थिग खालामदों जेनेबा रन्जन ग्रुप बियो मिथिगौ रन्जन ग्रुपआ जोंनि ग्रुपआव सोर सोर केडारफोर बेसेबां मानसियास जानांगौ आंथ' बयनिखौ लगायखाया बेबो आंनिखौ लगायखाया बिदिसो जानांगौ दा नङा सेपारेट नङा मोनसेयानो खिन्थु नों जेब्ला आंनो फैयो बैसिखौ दोनबालाय बे आंखौ बिलाइ खालामदों आं बुंबाय अननानै मार्चास दोनखोमालायनो नाङा सोरनिखौबा होयो सोरनिखौबा होआ बेबायदि दाजा जोंबो जेनेबा दा गभर्नमेन्टआव दं हिसाबै जोंहा मोनसे सुक्ति जादों हिसाबै मोनसे दायथ' दं जोङो बुंखानांगोन जोङो बुंनांगोन बा एप्र'चआ जोंहा खालामफेरथारनांगोन नङा होमबा एप्र'चआ जोंहा खालामफेरथारनांगोन मावनो हायो हाया बेसेबां हाया बे आलादा खोथा खिन्थु आंनो आसा खालामदों मावनायाथ' जों मावखागोन होनबालाय बे एन्टिबायन नंला जाहैबाय बिदिनो जायोना नोंसिना बे टेबाव ओंखारनाय एन्टिबायनफोरनो माबाखौ होआखैलायनो नामानो जाखाखिलायनो मा जाखो बिदि दाजाथार एकदम दाजा एनडिपि राजनिथि होननाय जिनिसा आलदा आङो बिजेपिखौ मोजां मोनदों आं बिजेपि खालामदों आं कंग्रेसखौ मोजां मोनदों आं कंग्रेस खालामदों खिन्थु जाथि मेलाव जों खौसेथि बिजेपि खालामदोंना लिस्टखौनो होफैलायनो नांगोन दा बिदिथ' जाना जादों दा बेफोरखौ एकदम आं खावलायनाय आंबो जाहाथे जेब्ला आङो दिल्लीनिफ्राय एप्र'च खालामदों बे जिनिसा सलिड जायगा आङो दिनै मोनसे खोथाखौ लानानै एप्र'च खालामबाय आरो समफोर बाहायफिनोबा बे एसे इनडिसिप्लिन जायो नङा होमबा गावनि बे आराम मोननानै जोंखौ हमगोन बिसोर अफिसार बिराद हमनो गोनां बिसोरो जोंखौ एसे सम नुखायो नङा होमबा आरो भुल जानो माथ्रा जोंनि माबाखौ एसे समखा थारमाने बिसोर जाहैबाय बिराद टप लेभेलनि इन्डियाखौ सालायग्रा अफिसारफोर बिसोर जोंनि माबाफ्रा खुनु जों भुल जानानै थानो नाङा जाहैबाय इन्डियाखौ सालायग्रा अफिसारफोर बिसोरनि थुलुंगायाव जों जेबो नङा जोंनि एप्र'चजों जोंनि